जोंनि हारिनि अनलायनायनि दौलेंखौ गोरा खाबथानानै लाखिबावो। मा हिन्दु मा ख्रिस्टान बा बेबादिनो जोंनि जातियाव जुदि कोनो आरो धर्मफोर दङब्ला आं साफ्रोम धर्मगुरुफोरखौहाय आरो स्पेसियली आंलाय ख्रिस्टियान हिसाबैहाय आं जोंनि ख्रिस्टियाननि जेसेबांबो बर' हारिफोर दंलायो बर' फोथायसुलिफोर दंलायो। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव नैबे भिडिअखौ लाबोनायानो जादों जोंनि बर' हारिनि थाखाय ओरैबायदि इन्टारेस्टिं मोनसे आपडेट आरो ओरैबायदि माखासे गोजोनथाव जोबोद इम्पर्टेन्ट आपडेट नोंथांमोननो शेयार खालामनो थांगासिनो दङ। स' आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। थ' नैबे दिनैनि आपडेटआ नोंथांमोना जुदि नायजोबोब्ला भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला ओरैबायदि इन्टारेस्टिं मोनगोन। जोंनि बर' हारिनि थाखाय माखासे इम्पर्टेन्ट टपिकआ नैबे भिडिअआव हाबनानै दङ आरो। स' नोंथांमोना जोबजासिम नायलां। देग्लायनि रंजालि बैसागुआ ओरैबायदि गोजोनथाव ओरैबायदि बाख्नायजाथाव। जोंनि हारिखौ लानानै दा गुबुन गुबुन धोरोमारि जोंनि बर' हारिनि माखासे समाजफ्राबो बैसागु रंजानायाव खोब मुखुब जानायखौ जों नुनो मोनदों। ओरैबायदि हारिखौ फोथांना लाखिनो बा हारिखौ गावखौ हारि हिसाबै सिनायथि होनो थाखाय धोरोमनि एंगेलजों थाङालासिनो धोरोमनि बिथिंजों थाङालासिनो रंजालि बैसागुखौ हारिनि मोनसे उत्सव बा गेदेरथार फोरबो हिसाबै जों गोबां गुबुन गुबुन धोरोमारि गौथुमफोरखौबो बा आफादफोरखौबो देग्लायनि रंजालि बैसागुआव माने रंजानायखौ नुदों। बे जोबोर बाख्नायथाव जोंनि बर' हारिनि थाखाय। थ' नैबे आपडेटखौसो होनो नागिरदों जे जोंहा फैबाय थानाय नैबे बोहैथि सोलिफुबाय थानाय बैसाग दाननिनो गोदान बोसोरखौ लोब्बा लाखिनानै वेस्ट बेंगलनि माखासे बर' हारिया बा बेवहाय मोनसे गेदेरथार बर'फोरनि फोरबो जाय बैसागु रंजालि बैसागुखौ लोब्बा लाखिनानै गेदेरथार मोनसे उत्सव खुंनो थांखि लादों। बेवहाय हिन्दु ख्रिस्टान ब्रह्म बर' हारियाव जेसेबांखि धोरोम गैया मानो गासैखौबो खावलायनाय जादों। नोंथांमोना नैबे भिडिअनि जोबनायसिम नायोब्ला गासैबो बाथ्राखौ बुजिगोन आरो बबे जायगायाव जागोन आरो मा खालाराव जागोन नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजोंनो गासैखौबो रोखा रोखा मोनथिजोबगोन। आंनि मुङा जादों मिल्सन चमफ्रामारि। आं प्रेसबिटेरियान इन्डिपेन्डेन्ट चार्च अफ नर्थ इस्ट इण्डियानि सासे मावथि गुरु। साफ्रोमखौ खुलुमबाय। आं दिनै बे बड' मेस टाइम्सनि जे चेनेल दङ बे चेनेलाव फैनानैहाय मोनसे अभिनन्दनखौ जानायदों। खारना जादों फैगौ 21 तारिख एप्रिल मास 2025आवहाय जे बर' समाजा मोनसे पहलखौ खालामनो थांसै, जेरावहाय जोंनि बेंगलावहाय कोनो दिन जोङो बेबायदिनो खौसेथि बुंनो थांला। जोंनि बड'फोरनि समाजनि गेजेरावहाय बिभिन्न प्रकारनि धर्म दङ आरो बयबो बेबायदिनो बे बैसागु फोरबोफोरखौहाय बेबायदिनो एक हुयैहाय खुंफेनाखैमोन। खिन्थु बे मोनसे प्रथम उद्योग जेरावहाय सुदु मात्र धर्मखौ लानानै नङा, खिन्थु जों धर्मजों लोगोसे जोङो मोनसे जाति, जों जातिखौहाय एक खालामनायनि लागै आरो बेबायदिनो बे बैसागु फोरबोखौहाय फालिनायावहाय सुदु मात्र मोनसेल' धर्म नङा, खिन्थु इन्टायर धर्मफ्रा एक जानानैहाय बेबायदिनो बे जातिनि मोनसे फोरबोखौ खुंनायनि लोगोहाय उद्योग लादों। थ' आंबोनो मोनसे धर्मनि सासे धर्मगुरु। आं बेबायदिनो ख्रिस्टियान धर्मनि सासे गुरु आरो बे जायगायावहाय कोनो प्रकारनि धर्मनि बिसय नङा, खिन्थु जे बिसयफोरा चर्चा जागोन, जे बिसयफ्रा बेहा सावरायजागोन अथवा सेलिब्रेसन जागोन, बे पुरापुरि जोंनि बड' समाजखौ लानानैहाय। बेनिखायनो आंनि खावलायनाया बेनो, जों गावनि मण्डलिनि मानसिफ्रालाय फैगोननो, खिन्थु एज ए ख्रिस्टियान बेहा कोनो धर्मनि बेबायदिनो कोनो प्रब्लेम्सफोर गैया। खिन्थु सुदु मात्र जोङो बड'नि जे जाति दङ बे बड' जातिनि जे उत्सबफोर दङ बे उत्सबखौहाय धर्म साना मानि लागिनो जों बेखौहाय मोनसे जातिनि सिनायथि स्वरुपैहाय जोङो सेलिब्रेट खालामज्लायनि। आं बेबायदिनो गावनि डिनोमिनेसनखौल' नङा, खिन्थु इन्टायर जोंनि ख्रिस्टियान समाजनि गेजेरावहाय गोबां बर' हारिफोर दंब्लायो। गोबां बर' हारिफोर थानायावहाय गावनि
धोरोमखौहाय फालिनायावहाय जों खौसेथि जों दिन्थिज्लायनो हायाखै। ब्रह्म धोरोम, बाथौ धोरोम आरो खृष्टान धोरोमावहाय जों खौसेथियैहाय मोनसे मन्चआव फैनानैहाय जों माब्लाबानो जोंनि बे जातिनि मोनसे फोरबोखौहाय जोङो सेलिब्रेट खालामज्लायनो हायाखै। खिन्थु दिनैनि बे सानावहाय जोङो बेबायदिनो बर' समाजनि उद्योगखौ लानानैहाय जेराव कोनो प्रकारनि धोरोमनि बिसयफोरखौ लानानै चर्चा नङा, खिन्थु शुधु मात्र जातिनि हुये जों बे फोरबोफोरखौहाय खोमानानै लायालामिनो अन्य जातिफोरनि गेजेरावहाय मोनसे गावनि सिनायथिफोरखौहाय आरो बेबायदिनो गावनि परिचयफोरखौहाय आरो जोंनि संस्कृतिफोरखौहाय जों बोरै दावगाहोनो हायो बेखौ लानानैहाय जे बर' समाज आरो बर' मेस टाइम्स बिथांमोननि उद्योगआवहाय बे प्रग्रामफ्रा जानो थांसै। आं साफ्रोमखौ खावलायो जोंनि खृष्टान समाजनि मानसिफोरखौहाय बिथांमोनाबोनो बे प्रग्रामावहाय फैनानैहाय 21 तारिख एप्रिल 2025नि पिसि मित्तल हाई स्कुलावहाय जे प्रग्रामफोरखौ लादों बेहा बाहागो लाफैदोला आरो बेहा बाहागो लाफैनायावहाय बेबादिनो जों जोंनि संस्कृतिफोरखौबोनो आरोबावनो मिथिसिनबावनाय आरो बेजों लोगोसे गोबां बेहा प्रग्राम्सफोर दङ आरो जेरैबायदि फोरबो बक्ताफ्रा बुंलांदोंमोन बर' हारिनि बिसयावहाय जे बिथांमोना बेबादिनो गावनि जातिनि मोनसे सिनायथिखौहाय गामसाफोर गैयाब्लाबोनो खारन बेहा दाग्रा लुग्रा खम तो गामसाफ्रा गैयालाबोनो खमसे खम मोनसे आर'नाइ अथवा महिलाफ्रा बेबादिनो गावनि सिनायथिनि लागैहाय बे बैसागु फोरबोआवहाय दखनाफोरखौ बा बेबादिनो फास्राफोरखौ बेबादिनो गाननानैहाय गावनि सिनायथिफोरखौहाय गुबुन हारिफोरनि गेजेरावहाय बेबादिनो दिन्थिनोहाय आं खावलायबाय। आं बेबादिनो गावनि संस्कृतिफोरखौहाय गोगोम मोजां मोनो गावनि हारिखौहाय तो गावनि हारिखौहाय बेबादिनो अन्य जातिफोरनि गेजेराव अनुष्ठानफोरनि माध्यमै जुदि जों बेबादिनो जों दिन्थियो बा दिन्थिनो हायोब्ला बे जोंनिनो प्लास पइन्ट। बेनि माध्यमै फैगौ जेनेरेसनावहाय जोंनि गोरलैफ्रा बेबादिनो गावनि मालाय जातिनि सिनायथिखौ लानानै आगे बारिनाय शुधु मात्र साहित्य सभाफ्राव नङा खिन्थु बेफोरनि माध्यमैहाय जों जोंनि संस्कृतिफोरखौहाय गावनि न'खरफ्रावनो मण्डलिफ्रावनो गावनि बाथौफ्रावनो अथवा ब्रह्म समाजफ्रावनो जों बेबादिनो जातिनि जे नतुन माने बोसोरनि जे शुभ बार्ताफोर बे शुभ बार्ताफोरखौहाय जोङो बेबादिनो जों बेबादिनो फोस्रावनानैहाय फैगौ जेनेरेसनखौहाय उद्योगी बानायनो हानाय बेनो मोनसे बिसय। बेनिखायनो आं खावलायबाय मा हिन्दु मा खृष्टान बा बेबादिनो जोंनि जातियाव जुदि कोनो आरो धर्मफोर दङब्ला आं साफ्रोमखौबोनो साफ्रोम धर्मगुरुफोरखौहाय आरो स्पेसियेलि आंलाय खृष्टियान हिसाबैहाय आं जोंनि खृष्टियाननि जेसेबांबो बर' हारिफोर दंलायो बर' फोथायसुलिफोर दंलायो नोंथांमोनखौहाय बे प्रग्रामावहाय बाहागो लाफैनायनि गनायहाय आं खावलायबाय।